खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 18 नभेम्बर मंगलबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं रबिन बसुमतारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथांनि नखराव जेरैबो बिथिङाव जौगानाय फैगोन, जोबोद खुसिनि सान। वृष राशि। गोबां खस्थ' खालामनायनि जाउनाव नोंथाङा धोन आरजिना लानो हागोन। मिथुन राशि। मावनो लानाय खामानिफोरा जेंना जेंसि नुजाथिनो हागौ, खामानिया खहा जागोन। कर्कट राशि। देहायाव सानाय सुनाय सोमजिनो हागौ, देहाखौ जोबोरैनो खस्थ' मोनगोन। सिंह राशि। साननायफोरा मोगथां महर मोननो हागौ, गोसोखौ सुखु मोनगोन। कन्या राशि। माबा जाहोननि थाखाय सोरजोंबा दावराव दावसि जालायनो हागौ, सुथुर जानानै थागोन। तुला राशि। रांखावरिनि बिथिङाव मुलाम्फा गोनां सान, फारफ्रोमबो बिथिङाव मोजां सान। वृश्चिक राशि। मोजां मोनलायनायनि गेजेराव जेंना जेंसि सोमजिनो हागौ, गोसोआ बोरलाबायनो हागौ। धनु राशि। बेफार फालांगि मावोब्ला धोन मोननो हागौ, मुलाम्फा गोनां सान। मकर राशि। नोंथांनि मोजांखौ नुना बिफाया जोबोरैनो सुखुआव फैगोन, मोजां सान। कुम्भ राशि। नोंथाङा मोदाय दावदायनि सायाव गिखांनाय फैनो हागौ, गोसोखौ गोख्रोङै लानांगोन। आरो मीन राशि। नखरनि गोबां हाबा मावनायनि थाखाय नोंथाङा देहाखौ जोबोरैनो मेंखांनाय मोननो हागौ। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।